बिटिआर सुक्तियाव मा दं बेखौ मिथिनो मोनाखै होनना बुंदोंबा बिथांनि गोरोन्थि बे रावनिबो गोरोन्थि नङा खारन सुक्ति खालामनायनि सिगाङाव बिथाङाथ' नायनो मोनदों एक घन्टायानो जा बा 2 घन्टायानो जा सिगाङावथ' बिथाङा नायनो मोनदों आरो नायनानै फरायनानै गावनि सेटिसफेक्टरि नङाबाथ' बिथाङा सहि होनना आपत्ति खालामनांगोन जे बेखौ आं गनाया आं साखि जानो हाया होनना बुंनांगोन खिन्थु नायालाफानो जुदि सहि होदोंबा बे बिथांनि गोरोन्थि बिनि थाखाय रावबो दायनिगिरि नङा गावनो दायनिगिरि ओमफ्राय बिटिआराव जेबो गैया होननाय बाथ्राखौ बिथाङा आसलथे माखौ लानो बुंखो जों बुजिनो हायाखै खारन बिटिआराव मोनसे सेपारेट स्टेटआव जिखिनि मोनथाय गैया जिखिनि सुबिदा गैया बे गासिबो दंजोबो आसलथे बिटिआरआ मोनसे 6 सिडुल काउन्सिलसो दिनै 6 सिडुल काउन्सिलबाबो दिनै मेघालय अरुणाचल मिज'राम त्रिपुरा मणिपुराव जिफोर जौगानायनि जिथु गुदि बिथा इनफ्रास्ट्राक्चार बेफोराव गैया बे गासैखौबो खिन्थु जों माबायाव बिटिआराव मोन्दों बेनिखायनो बेयाव जेबो गैया होनना बुंनाया एक्सुवेलि अर्थहीन जों दा सुक्तिनि गेजेरजों जिखिनि मोनथाय मोन्दों बेखौ हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफ हिसाबै 50 बोसोर राजत्व खालामबाबो लाबोनो हानाय नङामोन बेनिखायनो बिथाङा जेबो गैया होनना बुंनाया बे गावनि दुरबलताखौ गावनि फेलें थांनाय 17 इयार्स बिटिसिनि सासनाव मावफुंनो हायै गावनि फेलेंखौसो दोनखोमानो थाखाय बुंथिंबाय थादों आरो गावजों जे रायजो राजाफ्रा गैलिया बेवहाय खर' गरम जानानै मा बुंगोन मा बुङा बकिबाय थादों जिहेतु सार बिटिसि इलेक्सना जानो थांगासिनो दङ बेयाव एनडिपि मोनब्रै ग्रुपनिफ्राय मा डिसिसन जों ओरैनो मोनब्रै एनडिपि ग्रुपनिफ्राय ज' जालायनानै खामानि मावनो हायो ना बेखौ सिन्था सरसा खालामबाय थादों दा नायनायनो माबायदि जायो ओरैनो जों एनडिपि हिसाबै ज' जानायनि खोथाखौ मोनदों इलेक्सनाव मा धरननि रल लाहैमारगोन बेखौ दासिमहालागै कनक्रिट डिसिसन लानाय जाथ'वाखै आरो हयथ' सानसे साननैनि उनाव जों माबादों आरो जेसेबां हायो जों पजिटिभ जिबायदि डिसिसन लायोबा बर' जातिनि मोजां थाखाय जायो बेबायदि लाइनजों सिन्था खालामदों दा हायो हाया नायबावनो साननैसोनि उनाव बे पिक्सारा क्लियार जागोन बिजेपिजों एलायन्स जानायनि सम्भावना दङ बेखौथ' जों दा बुंनो हाया जे ओरैनो दा जों मिथिनायाव बिजेपिया 2001 हालागै बिपिएफजों मोनसे बुजाबुजि दं बेनिखायनो बिपिएफखौ गारनानै जोंजों बा गुबुन सोरजोंबा बुजाबुजि जागोननायखौ जों सानथ' हाया बेनिखायनो बे ओरैनो किसुमान सिन्था खालामनो हागौ खिन्थु बे बेसेबांखिनि बास्तब जागोन बे समाजजों इलेक्सन गेलेनाय गेलेया अबसे रायजो राजाफोरनि नारसिननायसो जागोन आं गेलेनो होनबाबो जानाय नङा गेलेया होनबाबो जानाय नङा बेनिखायनो दा नायबावनायनो साननैसोनि बारहावाखौ माबायदि रायजोफ्रा जुदि गेलेनांगौ होनना बुङा गेलेनोसै आरो गेलेनाङा होननाबा सिगाङाव जेरै दं बिदिनो थागोन